नहीं यार इतना मत लो, ठीक है 300 देता हूँ। इसलिए तुम्हें 100 पानी पूरी munduwar 300 Welcome to my YouTube channel guys. Bazar Mana dong? Mana gila? Pani lau. Sekayuna food garya. Dengaiथिंफ्राय दैसा दामो नाबाय नालाय दैसाखौ नुला ना हायले एसे दैया गोथौ दां ने आयौ ना हमो हनै दैया Malaika Mateng Krialai Pani lau Rumaw थांफिनबाय थादों गोथावलै दहायबो जादों Puja di harla खाथियाव लामायाव आयोजित केलेले भारत सम्राट अवघ जगन्नाथ महाराज यांचं भारत होणार आहे याची कृपया नोंद घ्यावी भारत सम्राट जगन्नाथ महाराज यांचं भारत होणार या गस्लाया 7000 निनो माया हा रूम मोनबाय छुट्टी नहीं है रूम मोनफैबाय लोगोफोर रूम मोनफैबाय वाव रूम मोनफैबाय Nay logo maga rumo sofaibai so आंनि चेनेलखौ सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामगोन स' भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय बाय बाय